अमा जाग्रा नुखाया इखो अमा जाग्रा नुखाया मानसिखो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआव माबायदि जायो लोगोफोर दिनैनि भिडिअआव फिन खनसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय दिनैनि भिडिअआ माबायदि जायो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय गारि सालायनानै मेंना हायाव सानद्रा दङ गरम मोनबाय उन्दुयो आं लाहाय आङो उथि दुगैनोसै लेथ्रा बाथ्रा गेटआव खना गोसोम गोसोम साइस गैया फाइस गैयानो दुगैफैदो हाया बिसानिफ्राय जोजाजोबगोन नोङो उथियो मानोफा उथिया गरम मोनदों दसे थान्दा लानि दे होमबा उन्दुबाय था आंथ' जाला खैथा जाखो ओंखाम जागोन जायाखै जाबाय हायाव बिदि उन्दुजोबो मानसिया थान्दा मोनदों गरमजों गारि सलायखानांगौ थान्दा मोनदों आरो दिनै फार्स्ट सान्दुं दुंनायावनो एसेबां गरम मोनदोंबा सान्दुं दुंनायखाय थानायाखै दिनै जि सान्दुं आरो इखिनि गरमाव बोरै थागोन नोङो जोंहा देरदोना मेजेम जाजोबना दङ आरो दुगैनोसै मटरनि दै गुसुआ होना ला होमबानो थान्दा मोनगोन नै लोगोफोर नै मा ओंख्रि संना होदो नै गारजोब्बाय मायबा थास'यो माने मा थास' होनदो अफ्रि लाग्रा थास'ना मानना थानो हाला इखौ जानो हाला ओंखामखौ इसे खावसे गारबाय नै इजाय इसोरखौ जानो होआसै आं गारबायानो साजोब्बाय आंनिया आं ओंखाम गारजोब्बाय नै गिना माने गिनो गोनां बुस्थुआनो लोगोफोर जाथारना इफोरो इथर थास'खौ मा थास' मोनबा गारामाया सालायलांदो लोगोफोर आं जानो हाला नै संख्रि जाबाय मायबा मान थास'नो मायबा मान थास' संना होदों गारामाया सालायदो हाला नै ओंख्रियाथ' ओंख्रि थाजोब्बाय इसोरखौबो जानो होला नै इफोरबो थाजोब्बाय ओंख्रिया मान थास' होनदो बिमाया हाला एकदम खयब' जाखादो ना बेदरबो गैखाया इखि आलु भाजामोन इखि खबनैसो जाबाय गारामाया सालांजोब्बाय नों जा थास'खौ नों जा मोनगोन मजायैबो गारामाया सालायलांदो दे जा नों जा नै लोगोफोर गारजाजोब्बाय ओंखाम माखानि बिराय जागोन आरो हेर' इखौ सैमायाबो जानानै नायाखै खेंखाय लांजोबगोन मानजोबदो लोगोफोर इफोर बुस्थु बाथोनखौ जायासै बाथोनखौ जाबाय आं एख' गैया माबायाव सारायाव मान थास' लोगोफोर मान थास'नो जानोसै आइथुथुनो आंनि भागिनसो आइनो आइथुथुनो माबानो थांनायदो रिल्स बा मोखाङाबो बोरैबा खना मोनबासो मोखाङाबो थां आच्छा थां बानायना फै थां रिल्स बानायनो थाङो लोगोफोर आंनि भागिनसोलै ओइ बबावबा रिल्स बानायनो थाङोनो थांना फै थ' माबायाव थांना फैनि खोनादो ओइ खारबासोआव थांना फैनोथ' थांना ओंखामानो जानायानो जायासै सं मानजुबनानै गारमा माखा मायबा मोनसे लाना फैनोथ' हरनो थांना फैनि इसोरखौबो कम्पानि होनाय जाबाय एसे फै आं ओंखारनि बेखार बोराय बुरै थांलायनोसै बाजार खालामनो गारियालाय थाव दंना गैयालै मोनफैगोन दे मा जाखो पारु है आं नेबाय थानो बायोलै एसेबां गोबावबा मा बिमा खर'खौ देलायबाय थादो हो बुरै गालाव नोंखौ देलायबा सोरबा नायबाय थागोन नामा ला लिस्टिक लिस्टिकआ फोनब' आखि मेगनावबो आं नेबाय थानो बायोलै फै
आं बारा थांबाय मानोथो लिंदों होनबालाय थौ लामाया लेथ्रा गासै बेंक माबा बाजार खालामनो थांगासिनो मिनिदो स्टाइल खालामलायना बोरै अरखेखे जालायदो मा हरखेखे जालायदोलाय बारदो जानायखौ नुवाखै खबर दे बे गोलै जागोन दैनो आरो हमनो बिदि जागोन ना जाय जागोन आरो बै गलाब फुलनि साइना दै बिदिनो लायो बेदर बायदि ओंखाम जायाखै बेदर लांफैदो बेदर मोननांगौबा लामा गोजौ बानायदों दंफै दा थाया गाखोया आंखौ मम' जागोन ना होआबा बरमा बाजार मोनफैबायबा खारबानिफ्राय खारबा फैनो गोनां बै दोङो दे अमाया अमा दोङो होननायखायनो बे मिनिस्लु जादों न'आव मा दामलै इयाव बरमायाव 400 अमा जाग्रा नुखायो मानसिखौनो अमा जाग्रा नुखायोना अमा जाग्रा नुखाया इखो अमा जाग्रा नुखाया मानसिखौ अमा मोनजायाबा बोरबाय थायो इयो मोजां बेसे दे किबा दिए गाखिर पुरबी गाखिर ना की हाँ आधा लिटार नहीं आधा लिटार मान आधा लिटार के मान हाँ दे बाकी खबर ভাল बाजाराव करबाय ल' ना मा होनदो थु माबाखौ माबा लांनो आरो कालाकान थब्रै लांनो दे बाजार खालामनो फैनाया हाबफैबाय मालिकनि बिब' बाजैनियाव सा लोंलांनोसै हाबनानै सा लोंनो होननानै हाबफैबाय आरो जोङो सैमाया सोंसोबाय अके एखे साबगोन खिथुमबायखि सैमाया सोंखायो अरा खिन्थु खारखायो गावनो गिनानै बेखौ फिदिंनांगौ गोरा जादोलै जाब' इयाव थायो हा अ नोंसोरनो दा बखि हाबनाया अ नै लोगोफोर आंनि बिब'यो खिन्थु आब'खौनो आङो नाम खारियो राखि होनना बुङो राखि ओइनो थखन बायसा लंलाला भागिनसो भागिनसो ए मोखांखौ बुखिला लाजिबाय दे माखो ए किटसेनालाय सिलायबानो लाजियो साया आरो गिलास बा फुदुं दे आद्रा खिया फुदुंना दे थाब थांनांगौ आरो मोनागोन ओइ अमा जानो होननायखाय माबादोंमोन लांफैदोंमोन जोंहा अमा रायख' नायो अमा बेसा जालांबाय अमा जायै थांबाय ओइनो भागिनसोआ खिलाबारि भागिनसोआ लाजियो हिनजाव मुवासो बेखौ बिराद साफा होनदोंना कारजिसो दसंना इयो थाङालै फाय थांबाय निजा कार गैया लोगोफोर नै बिब'मोननि दोनो बेरायो आरो बबाफोर बेरायबोला थांबाय बाजार खालामखांनायानो मोनाबोनानै बेसे खोमसि जाबाय खायसर गारिखौ लाथारबाय होनबा थांना लासै
मोनाबोलायबायलै बाजार खालामनो थांनाया बाबु र' फालि हायथाजोब्बाय नै बाजार खालामनो थांनाया मोनाबोलायबाय थाब संदो आरो थाब जानांगौ मोना दिनैनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो जाय भिडिअखौ गोदानै नायदों बिथांमोनाबो साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय